हेलो गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ माने आं दा थिनालियाव थांगोन आरो अब्ला नोंथांमोना आंनि दखान गोदान आनबक्सिं भिडिअखौ नायलांबाय थादो गासैखौबो देखायलांजोबनो नाजानोसै आङो आइजोफ्रा प्लास्टिकआव मा लादों होनलायगोन आरो बेयाव माखासे फुल बायदिसिना लाबाय आरो माखासे गोनां गोनां बुस्थुफोर दं बिरादनो लाखाजोब्बाय आं न'निफ्रायनो थारमाने हजों मोनाना लोगोफोर बिनि मोनसे दख'ना दखान अपेनिं खालामनो नागिरदों आं बाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों देखायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे नायलांबा गासिखौबो नुलांजोबगोन अब्ला थौदो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय बयबो बे आलारि दख'ना स्ट'राव फैनानै नोंथांमोना माबा मोनसे फिसा मुवाबाबो लांनो हागोन नै बेफोराव माबा मोनसे फिसा मुवाबाबो बयबो लांफैदो दखान गोदान बेखौ गाबोननिफ्राय सेल खालामनाय जासिगोन थारमाने दिनै अपेनिं खालामबाय आरो लोगोफोर जाय जायनो नांगौ लांफैदो आरो नैफ्रायनो पार्टनि दख'ना दं पार्पल कालारनि जायनो नांगौ माय फेभरेट कालार बेयो जोबोद बरिया आरो नोंथांमोना मालखौ एभेलेबल नुयैखाय एसे खम नुनायखाय एसे बोरैबा मोननो हागौ आरो थारमाने दिनैसो स्टार्टिं ना मालाथ' एभेलेबल सफैगोन आरो नोंथांमोननो जायखौ नांगौ नोंथांमोना अर्डार होनो हागोन आरो अर्डार खालामलांनानै दोननो हागोन अब्लानो मोनजोबगोन आरो अर्डार खालामबानो नै दख'नाया नै लोगोफोर नायदो मा कालारनि दं गोबां कालारनि दं आरो जाय माखौ फसायो बेखौ बासिनानै लांफैनो हागोन गोसोबायदि ओरैहाय दं नै नैबे बेयाव दोननायाव ब्लाउस पिस दंना जोमग्रा सेक ब्लाउस पिस मोनगोन आरो बाव गोबां खम रेटआवनो मोनगोन आरो लोगोफोर मानो होनोबा दखान गोदाननि एसे डिसकाउन्ट दं अनलि बेखौ माबानि मोनगोन 2000नि आरो 2000नि मोननो हागोन आरो गोबां समायना रमायना दख'ना नै बरिया जोब लांफैनो हागोन बयबो सिख्लाफ्राबो गोदान दखानाव नोंसोर बायदि सिख्लानिसो दखाना एसे नैबेया एसे हाइ रेटनि आरो लोगोफोर थारमाने दाथ' दखान गोदान नालाय बांद्राय हाइ रेटनि गैया आरो अनलि बिसोर जाहैबाय 3500 आरो माने 3500आवनो मोनलांनो हागोन बेखौ दंबावो बैथिं आं हाननाय जायासै आरो बेखौ नायनो हागोन गोबां कालार दं आरो थारमाने मा कालार नांगौ मा कालार नाङा अर्डार होनो हागोन आरो अर्डार होबानो मोनजोबगोन बेयाव गासिबो नोंथांमोना फसायनाय कालार गैयाबा अर्डार खालामनो हागोन आरो अर्डार खालामबानो आराम मोनजोबगोन ओरैहायबो दं आरो नै माखासे बेनि प्राइसआ 1200 आरो नैबेयो 500 आरो अनलि ल' प्राइसनि बेयो ओमफ्राय ओरैहाय आर'नाइ दं आर'नाइया बेसेबां प्राइसनि जागोन 150 आरो 200नि दं आरो बावनो ओमफ्राय ओरैहाय गामसा मोननो हागोन आरो ओरैहाय दख'ना दं बिनि प्राइसआ 1000 आरो नैबे अनलि बे दख'ना स्ट'र थिनालियाव बे मोनसेल' दं खोमा दिनैसो बेखेवजेननाय आरो नुवाखै ओरैनो बाजारफ्रावल' फानलाबायनाय ओमफ्राय बेफोरबायदि स्ट'र नुवाखै आरो दिनै बे आलारि दख'ना एन्ड गारमेन्ट स्ट'रा बेखेवजाबाय आरो बे थिनालियावनो जेडि र'डआव नोंथांमोना बयबो फैनानै लांफैदो बुरि बिथांमोनाबो बेनिखायनो जाय जायनो दख'ना जोमग्रा ब्लाउस सोब देलायग्रा मुवा बायदिसिनानि गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना बे थिनालि आलारि दख'ना एन्ड गारमेन्ट स्ट'राव लांफैनो हागोन आरो लेडिसफोरनि दख'ना बायदिसिना आरो बेयाव माखासे नोंथांमोना ब्लाउस डिजाइन बानायनोबो होफैनो हागोन आरो ब्लाउस डिजाइनबो बानायनाय जायो नोंथांमोना बेयाव मा डिजाइन बायदिसिना ब्लाउस बिदिनो दख'ना बेखौबो डिजाइन बानायनाय जायो नोंथांमोना बाव फैनानै डिजाइनबो बानायनानै लांनो हागोन
बे आलारि दख'ना स्ट'राव आरो नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय बेखौनो भिडिअ लानानै फैदों आङो बे आलारि दख'ना स्ट'रखौनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बयबो मोजां मोनबाय आरो आसा खालामो नोंथांमोना खेनसेब्लाबो बे थिनालिनि आलारि दख'ना दखानाव फैनानै लांफैगोन होननानै आरो गुरैयै खावलायहरबाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आरो बिएन बड' ब्लगनिफ्राय सोरबा आनै आमाय सोरबा आनै आयं आबै आरो जारौ आब'मोनहा नायदोंब्ला नोंथांमोनाबो बे थिनालिनि आलारि दख'ना स्ट'रावनो लांफैदो माने नोंथांमोना दखाननि अनार्सखौ मानो देखायाखै दखाननि अनार्सआ सोर होननो हागौ आरो थारमाने दखाननि अनार्सफ्रा बिराद लाजिदों आरो थारमाने दिनैसो फार्स्ट टाइम बेफोरबायदि बिजनेसाव आगान होफेरदों आरो सिख्ला मानसिया बेफोरबायदि बिजनेस खालामनांगौआ असम्भब खोथा आरो लोगोफोर जोंनि थाखाय जोबोद गिदिर खामानिखौ मावनो लादों बिथांमोना ओंखायनो नुजानो लाजिदों आरो उनाव नुनो मोनगोन नोंथांमोन सिन्था दाजा गासिखौबो देखायलांजोबगोन आं नोंथांमोना जास्ट आंनि चेनेलखौ बयबो लाइक शेयार कमेन्टल' खालामना होदो आरो बयबो साबस्क्राइब खालामदो आरो बे दखानखौ बयबो मिथिनायनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामना होदो बे भिडिअखौ जाहाथे गासैबो बिथांमोननि दखानखौ मोनथियो नोंथांमोना बयबो शेयार खालामनानै होबानो जाबाय आंनि भिडिअखौ बे भिडिअनि गेजेरजों बयबो मिथियो बे आलारि दख'ना स्ट'रखौ लोगोफोर बेयो जाहैबाय जोंनिनो जेडि र'डआवनो दंखायो थिनालि बाजारावनो जायनो नांगौ ओरै थिनालि एरियाना बयबो लांफैदो थिनालि सिम्बोरगाव गासिबो फैनानै लांफैदो आरो बे दखाननि अनार्सफोरखौ ओमफ्राय आं दिनै देखायनो हानाय जानाय नङा लोगोफोर बिसोर लाजिदों बिसोर नुजाथ'वा होनदों एसे उनाव देखायनाय जासिगोन आरो एसे उनाव नुनो मोनगोन आरो गासैखौबो अब्ला भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना गालांदो आंनि चेनेलखौ दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर अब्ला बेखिनियानो आरो उन समाव आं बेयाव माखासे मोजां भिडिअ लाबोगोन आरो बे दख'नानि प्राइस दख'नानि अफार बेफोरखौ आं भिडिअ लाबोनो नाजागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआ आं नोंथांमोननिसिम नटिफिकेसन थांनायनि बयबो अलाव होनानै लादो नटिफिकेसनखौ आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय